खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो जायफोर कन्ट्रेक्चुअल फोरोंगिरिनि साख्रि मावनानै दङ बिथांमोनहा जुदि बैसो दं आरो साख्रिखौ रेगुलार जागोननि आसा खालामनानै दङ बिथांमोनखौ फोरोंगिरिनि साख्रिखौ दानो एंगारनो हागोन होननानै गोख्रों रावै बुंथियो आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ कन्ट्रेक्चुअल फोरोंगिरिफोरा बकाखादाव सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगुखौ लोगो हमनानै सावरायलायदोंमोन बेनि उनावनो बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बे खोथाखौ बुंथिदों लोगोसे डक्टर रनज पेगुआ फोरमायथिबावदों दि जायनाखि कन्ट्रेक्चुअल फोरोंगिरिफोरनि साख्रिया 11 दाननि जायो बेखौ सरकारा 60 बोसोरसिम साख्रि मावनो हानाय खालामनानै होबाय नाथाय 60 बोसोरसिम साख्रि मावनो मोनोब्लाबो रेगुलार फोरोंगिरिया जे सुबिदा मोनो बेफोरखौ कन्ट्रेक्चुअल फोरोंगिरिफ्रा मोननाय नङा आरो कन्ट्रेक्चुअल फोरोंगिरिफोरनो दानफ्रोमबो दान बान्था होनो थाखायसो सरकारा नाजागोन होननानै फोरमायथियो लोगोसे कन्ट्रेक्चुअल फोरोंगिरिफोरनि साख्रिखौ रेगुलार खालामनो थाखाय 1 मिलिमिटारबो आगान बारायनाय जानाय नङा अदेबानि कन्ट्रेक्चुअल फोरोंगिरिनि साख्रिखौ रेगुलार खालामनाय जानाय नङा होननानै रोखायै बुंथियो डक्टर रनज पेगुआ बेनिखायनो सोरबा जुदि बैसो थानाय कन्ट्रेक्चुअल फोरोंगिरिया साख्रिखौ रेगुलार जागोननि आसा खालामनानै दङ अब्ला बिथांमोनहा गावनि गोसो बायदियै फोरोंगिरिनि साख्रिखौ एंगारनानै थांनो हागोन होननानैबो बुंथियो बिथां डक्टर रनज पेगुआ हाइकमान्डनिफ्राय बिथोन मोनोब्लानो बिबान एंगारगोन गाबोननो जुदि दोलोनि गाहाया एमएलएनि बिबानखौ एंगारनो थिनोब्ला एंगारनानै होगोन बे खोथाखौ बुंथियो एमएलए गबिन्द बसुमतारिया मख'नो गोनांदि गबिन्द बसुमतारिया एमएलए आरो डिपुटि चिफ गासै मोननै बिबान लानाय आरो बिटिसिआव लांदां जानानै थानाय बियाबफोराव दासिमबो बिसायख'थि खुंफिननायखौ लानानै उदालगुरि बियाबनि बारग' एमएलए रिहन दैमारिया बुंथिदोंमोन आरो सासे दैदेनगिरियानो मोननै बिबान आवग्रिनानै थानायनि हेंथायै आयेननि राहा लागोन होननानैबो बुंथिदोंमोन लोगोसे दानि बिटिसि सरकारा सुबुंखान्थिनि जेबो नेमखान्थि फालियाखै गोहो मोन्दों होननानै गोहोखौल' बाहायगासिनो दं होननानैबो बुंथिदोंमोन बिथाङा बेनि सायावनो एमएलए गबिन्द बसुमतारिया बुंथिदों दि जुदि हाइकमान्डनिफ्राय बिथोन मोनोब्लानो बिबानखौ एंगारगोन गाबोननो जुदि दोलोनि गाहाया एमएलएनि बिबान एंगारनो थिनोब्ला बिबानखौ एंगारगोन बेनि अनगायैबो बिथाङा फोरमायथिबावदों दि संबिधाननि आयेन मथे मोनसे 6 शेड्युल काउन्सिलाव सासेयानो एमएलए आरो एमसिएलएनि बिबान लानो हायो नाथाय मोननैनिबो खाबुखौ लानो हाया बेनिखायनो जेब्लानिफ्राय बिधानसभा बिसायख'थियाव देरहासारनो हादों अब्लानिफ्राय बिटिसिनि डिपुटि चिफनि दान बान्थाखौ लायाखै होननानै फोरमायथियो बिथां गबिन्द बसुमतारिया बेनि अनगायैबो गबिन्द बसुमतारिया फोरमायथिबावदों दि प्रमद बर'आ मोननै बियाबनि मादाव मोनसे बियाबखौ दा रिजाइन होबाय बांलादेशनि कक्स बाजार जिल्लायाव खेबसेयैनो 7 हिन्दु बिदा फंबायखौ गारिजों हुख्रेमनानै बुथारदों कक्स बाजार जिल्लानि चाकारिया उपजिल्लायाव जादों बे जाथायनिफ्राय रैखा मोननो हानाय बिनानावा फोरमायथिनाय बायदिब्ला बिदा फंबाय गासै 7 आरो बिब' बिनानाव 2 गासै 9 फुंनि समाव थानसालिसिम फुजानि थाखाय थांगासिनो दंमोन बेयावनो गोख्रैथिजों खारबोनाय पिकआप भेनआ बिथांमोनखौ होख्रेमलांदों बे जाथायजों जोखोम जानाय हालोदाव गोग्लैनानै थानायखौ नुनानै फिन गारिया गिदिंबोफिननानै आरोबाव गारिजों सौख्रेमदों जायनि थाखाय 7 बिदा फंबाया जिउ खोमानो गोनां जादों आरो 2 बिदा फंबाय आरो 1 बिनानावा जोखोम जादों होननानै फोरमायथिदों आरो बे जाथायखौ बुथारनाय जाथाय होननानै फोरमायथिदों बिथाङा फोरमायथिबावदों दि जायनाखि बिथांमोननि नखरा दुर्गा फुजा होबाय थायो बेनिखायनो बिमा दुर्गानि थानसालि लुनो थाखाय थांखि लादोंमोन नाथाय बेखौ खाथिनि मुस्लिम सुबुंफोरा हेंथा होफैदोंमोन बेखौ लानानैनो थांनाय दान मोनसे सिगांबो बिथांनि बिफाखौ 40-50सो सुबुंफोरा फैनानै सिगि सग' खालामफैदोंमोन जायनि थाखाय बेनि अखानायैनो बिथांनि बिफाया हार्ट एटेकजों जिउ गोमादोंमोन होननानै फोरमायथिदों फिन दान मोनसे उनाव आरो बिथांमोननि 7 बिदा फंबायखौ खेबसेयैनो गारिजों हुख्रेमबावनाय जाथायखौ दुखु मोननाय फोरमायथिदों बिनानावा प्रमद बर'आ बिटिसिनि चिफ जानाय लोगो लोगोनो गिबिसिनाव सोलोंथाइनि जेंनाखौ सुस्रांनायनि रादाय होदोंमोन नाथाय दिनैसिम बिटिआरआव एलपि इउपि लेभेलाव खेबसेबो एपइन्टमेन्ट होनो हायैखौ सोंथि खालामदों अल आसाम बड' मिडियाम एलिमेन्टारि टेट क्वालिफाइड एस'सिएशना मख'नो गोनांदि थांनाय बोसोर 2021 मायथाइयाव टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा बर' बिजोंनि फोरोंगिरिफोरखौ थिसननायखौ लानानै बाक्सानि बरमा बाथौ आश्रम गोजौ फरायसालियाव जथुम्मा जिरायदोंमोन जेराव बिथांमोनहा अल आसाम बड' मिडियाम एलिमेन्टारि टेट क्वालिफाइड एस'सिएशन मुंनि गोदान आफाद दादों जायनि आफादगिरिया उत्तम कुमार बसुमतारी आरो नेहाथारिया अनन्त बसुमतारी बिटिआरआव स्पेसियेल टेट आनजाद खुंनायनि सिगांनो थांनाय 2021 मायथाइयाव जेनेरेल टेट उथ्रिसारनाय बर' बिजोंनि बिजाथिफोरखौ फोरोंगिरिनि थिसनथाइ होनो थाखाय दाबि खालामदों बिथांमोनहा
आरो फैगौ मार्च दाननि गेजेरावनो एडभार्टाइज होनो थाखाय दाबि दैखाङो नङाब्ला राजा लामा जथेगोन उखैहाब सोमावसारगोन गोनांथि जायोब्ला बिजिरसालिसिमबो थांगोन होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। लोगोसे बिथांमोनहा बुंथिबावदों दि थांनाय बोसोरसेयाव आसाम सरकारा खेबथामै टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ फोरोंगिरियाव थिसनथाइ होदों। नाथाय बिसायख'थिनि समाव बिटिसिनि चिफ जायोब्लानो गिबियावनो सोलोंथाइनि जेंना सुस्रांनो रादाय होनाय प्रमद बर'आ दिनैसिमबो बिटिसियाव खेबसेबो एलपि इउपि लेभेलाव टेट पास जानाय फोरोंगिरिफोरखौ थिसनथाइ होनो हायाखै होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो माखासे सान सिगां आसाम सरकारा 9,354 फोरोंगिरि पस्टनि थाखाय फोसाव बिलाइ फोसावदोंमोन, जेराव बर' बिजोंनि थाखाय एलपिआव मोन 90 आरो इउपिआव मोन 16 पस्ट फोसावदों। गासै आसामाव गोबां बर' बिजोंनि फरायसालिफोर थासेयावबो बर' बिजोंनि थाखाय मानो एसेबां खम होननानै सोंथि खालामो आरो गासै आसामाव बर' बिजोंनि थाखाय 3,000निफ्राय 4,000सिम पस्ट थानो नांगौमोन होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। लोगोसे बर' बिजोंनि थाखाय एसेबां खम पस्ट होयोब्ला टेटआव उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ माबोरैहाय सुफुंगोन होननानैबो सोंथि खालामो आरो गासै आसामाव 1,500नि गोबां बर' बिजोङाव टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोर दं होननानै फोरमायथियो। बेनिखायनो बर' बिजोंनि पस्टखौ बारायनानै होनो थाखायबो दाबि दैखाङो बिथांमोनहा। बेफोरनि अनगायैबो बिथांमोनहा बुंथिबावदि जाय समाव माहारियारि आफाद जेरै बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफादफोरा बर' बिजोंनि फरायसालिफोराव गुन गोनां सोलोंथाइ होनायनि खोथा बुंबोदों, नाथाय बे समाव आसाम सरकारनि एडभार्टाइज होनायाव बर' बिजोंनि थाखाय पस्ट फोसावनायखौ नायोब्ला बर' बिजोंनि फरायसालिफोरा थैलांनायनि फारसेखौसो नुनो मोनो होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा। बेफोर जेंनानि थाखायनो 2021 मायथाइयाव टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा आफाद दादों आरो बेनि गेजेरजों बिटिआरआव नांगौ बायदि पस्ट होनो थाखाय आरो बिटिआरनि एलिमेन्टारि फरायसालिफोराव लांदां जानानै थानाय पस्टफोरखौ थाबैनो आबुं खालामनो थाखाय दाबि दैखाङो। मानोना मोनसे हारिया थांनानै थानोब्ला रावनि गोनांथि आरो राव थांनानै थानोब्ला बिजोंनि गोनांथि दङ। बे समाव बर' बिजोंनि गुदि फरायसालिफोरा लोरबां थोरबां जानो हमदों। बेखौ जुदि हमथानोब्ला टेट उथ्रिसारनाय गुन गोनां फोरोंगिरिफोरखौ थाबैनो थिसननो नांगोन होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। साख्रि होनो होननानै आसामनि सासे आइजोखौ राजस्थानाव लिंहरनानै जिनाहारि, बेनि उनाव बुथारनो नाजानाय जाथाय। जोंनि आसामनि लाइमोनफोरा गोबां खेब साख्रिनि लब दिन्थिजानानै बेबायदि खालामजाबोदों। फिन आरो दा बेबायदि गाज्रि जाथाया जाबावबाय। आइजोआ फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांखौ 4 दुथांफोरा हानजा जिनाहारि खालामदों। आइजोआ फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा गुबैयै आसामनि आरो बिथाङा दिल्लीयावनो थायोमोन। 4नि मादाव सासेया साख्रि होनायनि मुङाव दिल्लीनिफ्राय राजस्थानाव लिंहरदोंमोन, जेराव दुथांफोरा सोलो खालामखानानै नेखानानै दंमोन। आइजोआ राजस्थानाव सौहैनाय लोगो लोगोनो राजस्थाननि सुरुआव थानाय गंसे हटेलाव जबरदस्ति लानानै थांदोंमोन। बेनि उनाव गाज्रि बुग्लिहैदोंमोन। आथिं आखाइ खाख्रबदों, हानजा जिनाहारि खालामदों आरो बेनि उनाव आइजोखौ बुथारनो थाखाय खाख्रबनाय हालोदावनो हटेलनि फार्स्ट फ्ल'रनिफ्राय गारहरदों। नाथाय आइजोनि खाफाला मोजां, बिथांखौ खाख्रबनाय दुरुङा मोनसे खुन्थियायाव नांथानानै थाफैदों, जायनि थाखाय बिथाङा थैनायनिफ्राय रैखा मोननो हादों। जाथायखौ नुनानै सुबुंफोरा पुलिसनो खौरां हरनायाव पुलिसआ आइजोखौ रैखा खालामफैदों, उनाव फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसनदों आरो आइजोनाव सोंनाय फिननाय लानानै 4 दुथांफोरखौ पुलिसआ हमनो हादों। हमनो मोननाय 4नि मुङा फारियै देवेन्द्र सिंह, बिक्रम सिंह, भवानी सिंह आरो सुनील राजपुत। बिमा माहारिखौ मान होयिनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथायै तेलेंगानानि गासैबो पुलिस थानायावनो दिनै केस फाइल खालामनाय जागोन। गाहाय मन्थ्रिनि बिबाननिफ्राय बोख्लायनो थाखाय आरो केस फाइल खालामनो थाखाय रिजलिउसन पास खालामदों तेलेंगाना कंग्रेस दोलोआ। मख'नो गोनांदि उत्तराखन्डआव जानो गोनां बिधान सभा बिसायख'थियाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावदिं मेल खुंनायाव बाहागो लाहैदोंमोन, जेराव डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंथिदोंमोन दि राहुल गान्धीआ सोर बिफानि फिसा आरो राहुल गान्धीआ राजीव गान्धीनि असे फिसाज्ला नंगौना नङा बेनि फोरमान दिनैसिमबो सोरबा बिफेरदों नामा होननानै सोंथि खालामदोंमोन। जाय बिबुंथिनि उनावनो आसामजों लोगोसे गुबुन गुबुन रायजोफोराव डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथायै सोमावसारदोंमोन, जायनि थाखाय तेलेंगानानि गिबि मन्थ्रियाबो डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ बिबाननिफ्राय बोख्लायनांगौनि थाखाय दाबि दैखांदोंमोन आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथा दिनै तेलेंगानानि गासैबो पुलिस थानायावनो केस फाइल खालामनाय जागोन। दिल्ली प्रदेश युथ कंग्रेस दोलोआबो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथायै डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि सावगारिजों लोगोसे जुथा लानानै सोमावसारदों। लोगोसे बुंथिदों दि बेबायदि भद्रता गैयै राव बाहायनाया लाजिथाव आरो बिमा माहारिखौ अपमान खालामनायनि थाखाय बयनिबो सिगाङाव निमाहा बिनो नांगौ होननानै दाबि खालामदों बिथांमोनहा। कंग्रेस दोलोआ भारतनि दाब दाब जायगायाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथायै सोमावसारनायनि अनगायैबो गुबुन गुबुन दोलोनि गिबि मन्थ्रि आरो दैदेनगिरिफोराबो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथायै गसंदों। महाराष्ट्रनि शिवसेना दोलोनि रायजो सभानि डिपुटि लिडार आरो एमपि प्रियंका चतुर्वेदी बिथाङाबो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथायै बुंथिदों दि दैदेनगिरिफ्रा गावनि कन्स्टिटिउसनेल पजिशनखौ मान होनो नांगौ।
माखासे दैदेनगिरिफ्रा पार्सनेल एटाक खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ बिथांमोनहा मोजां खामानि मावनो थाखायसो मोजां बिबानाव दं नाथाय बिथांमोनहा सुथुरजोंसो माखासे खोथाफोरखौ बुंगासिनो दङ बेजों बिथांमोननि सिनायथियासो नुजाथियो होननानै बुंथिनायजों लोगोसे बिमा माहारिखौ अपमान खालामनायनि थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया निमाहा बिनो नांगौ होननानै दाबि दैखाङो बङाइगाव पुलिसा निउ बङाइगाव रेलवे स्टेशननि साखाथिनिफ्राय सानै सुबुंखौ ड्राग्सजों लोगोसे हमनो मोनदों हमजानाय सुबुंफोरनि मुङा फारियै राहुल नार्जारी 28 बोसोर बैसोनि आरो गुबुन सासेनि मुङा दिलहाट बसुमतारी 30 बोसोर बैसोनि फोरमायथिनाय बायदिब्ला हमजानाय सानैबो क'क्राझारनि बङाइगाव पुलिसा मोनसे स्रेट खौरांनि सायाव बिथा खालामनानैनो राहुल नार्जारी आरो दिलहाट बसुमतारीखौ हमनो मोनदों बिसोरनिफ्राय साबोन थेमायाव दोननाय ड्राग्स जायखौ हिर'इननि सन्देह खालामनाय जादों बेखौ हमनायजों लोगोसे गंनै मबाइल फन आरो रां जब्द खालामनो हादों कभिड-19नि गासैबो नेमखान्थिखौ फैगौ 15 फेब्रुवारिनिफ्राय बोखारनो थांखि लाबाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गाबोननिफ्राय रायजोआव थानाय नंला कभिड-19नि जेबो नेमखान्थि हस्पिटाल रेलवे स्टेशन एयारपर्टफोराव कभिड-19 टेस्ट खालामथारनांगौनि जि गोनांथि दंमोन बेखौ बोखारनो थांखि लाबाय बेनि अनगायैबो मोनानि काफिउ थानाय नंला सुबुं थुबुर जानायावबो जि हेंथा दंमोन बेखौबो बोखारनो थांखि लाबाय होननानै टुइटारनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों दिनै बेनि सायाव गासै डिटेल्सखौ फोसावनानै होगोन होननानै मिथिहोदों बिथाङा रायजोआव कभिड-19नि थासारिया सिगांनिफ्राय गोबां मोजाङाव फैनायनि थाखायनो कभिड-19नि नेमखान्थिफोरखौ बोखारनो थांखि लाबाय होननानै फोरमायथिदों बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों